खुलुमबाय गाइस दा दिनैनि जेनाखि कन्टेन्ट बे जाहैबाय मोनसे काहानिसो लोगोफोर माने जाफ्लेबाय थानाय काहानि आरो दा बे काहानिया सोरनि होनना बुङोब्ला माने सासे इउटुबार बिथां माने माहानि एन्टारटेनमेन्ट माने नालि बिथांनि काहानि आरो गाइस दा बै काहानिया जाहैबाय फैसा थाखानिफ्राय लानानै जुरिजेननाय काहानि आरो दा जोङो बिराद सिन्था खालामनांगोन आरो माने थाखा फैसाया मानसिनि लाइफखौ मा खालामनो हायो आरो मा सोलायहोनो हायो दा गाव गावनि जिउखौबो बेफोरबायदिनो मा खालामनो हायो खैफोदजों साग्लोबहोनानै माब्लाबा सिलिंखार खालामनो हायो आरो लोगोफोर बे थाखा होननाय बुस्थुआ माने बिराद डेन्जार बुस्थु आरो नङा होमबा जोङो दिनै थाखानि सायावनो मोसानाङो आरो थाखानि सायावनो खैफोदावबो गोग्लैयो माने एभ्रिथिं थाखानि सायावनो जायो आरो लोगोफोर माने खना खनला बुङाबाबो जायो नङा होमबा दा दिनैनि भाइरालाबो बै 3,000 थाखाखौ लानानैनो दिनै माने बेफोरबायदि सोरखौबा खैफोदाव खोख्लैनो नागिरनाय भिडिअखौ जों नुदों आरो लोगोफोर नङा होमबा दा दिनैनि दिनाव फैसा आरो फैसा नङा होमब्ला बे फैसा होननाय बुस्थुखौ सोर बानायजेनखो आरो मानि थाखाय इसिबां बेसेन गोसा जाखो आरो बे फैसा नङाबा मानो संसारानो सोलिया माने बिराद साननो गोनां लोगोफोर आरो बे फैसायानो जाहैबाय मानसिनि सिनायथि मोनसे आइडेन्टिटी नङा होमबा लोगोफोर जेब्लानाखि मानसिनाव थाखा फैसा थाया माने बै मानसिखौ रावबो सिनाया दानि जुगाव आरो नों सिनायबाबो माने बै थाखा फैसा गोनांफ्रा मालाय एरखेगोनसो आरो नुयैफोरबायदि आरो जाय बिथांमोना थाखा फैसा दङ माने बै बिथांमोना माने गामसा गिजि गस्ला गिजि गानलाबायबाबो बिथांमोनखौ सिनायो माने सनमान होयो माने बेफोर गासिबो थाखायानो खालामो आरो जाय बिथांमोनाव थाखा फैसा गैया बै बिथांमोनाव हाजारखि साखो माखो ड्रेस गान नङा होमब्ला हाजारखि लेभेल देखाय माने बै बिथांमोनखौ रावबो सिनाया आरो लोगोफोर माने बिराद दुखुनांथाव फारसेजों सानब्ला नङा होमब्ला दा गाइस साननो थाङोब्ला बे मोनसे फिसा लेखा बिलाइसो आरो बे लेखा बिलाइनि थाखायनो मानसिया थैयोबो थाङोबो नङा होमबा अनेक जाथाय जायो नङा होमब्ला बिराद माने साननो गोनांलै लोगोफोर दा गोबां माने मा होनो आइ आफा रायजो आरो इन्टेलेक्सुवेल बिथांमोननि बयबो जोंनि सुबुं माहारियानो माने बे फैसा होननाय बुस्थुखौ माने लोक्षि होनो आरो नङा होमबा खिन्थु आंनि साननायाव बै बुस्थुआ माब्लाबाबो लोक्षि जानो हाया आरो नङा होमबा फैसा होननाय बुस्थुआ माब्लाबाबो मानसिनि लोक्षि जानो हाया माने बै फैसा होननाय बुस्थुआ जाहैबाय मानसिनि सुथुर आरो सुनि बुस्थुसो बियो नङा होमब्ला जायनि थाखाय बे थाखा फैसायासो मानसिखौ जेरैबो फिदिङो गासिबो ग्रहआवनो खोख्लैयो नङा होमबा लोगोफोर दा राजनितिनि बेलायावबो माने बैफोर थाखा नङाब्ला माने बेफोरबायदि जाया जागौ गावजों गाव देथारलायनाय बुथारलायनाय अनेक माने बायदिसिना जालाबायनाय आरो बेफोर गासिबो माने थाखा फैसानि माने दसजोब आरो गोरोन्थिजोब नङा होमब्ला दा नैबे जेनाखि भिडिअ नुलांगोन नोंथांमोना बे भिडिअ नायबा एसे बुजिगोन दा बेनो जाहैबाय जाय बिथांमोनहा खैसार सानानै गुबुनखौ खैफोदाव खोख्लैनो नागिरदों बिनि सिगां माने गाव गावखौ एसे साननानै लाग्रोनाया मोजां आरो लोगोफोर नङा होमबा दा मालायखौ खैफोदाव खोख्लैनाय माने गावबो सानसे समाव खैफोदाव गोग्लैयो बेखौथ' बुजिखागौ दा ओंखायनो बेफोरबायदिखौ साननो रोंनांगौ आरो लोगोफोर नङा होमबा दा सासे मानसिया जुदि नायदावनानै गोथोङै जुदि गोजौआव मुजुबा नङा होमबा बै मुजुनाया गावनावनो गोग्लैफिन होननाय बायदि थिग बिदिनो आरो लोगोफोर नङा होमबा माने साननो रोंनांसिगौ दानि जुगाव सोरखौबा खैफोदाव खोख्लैनो थांनायनि सिगां गावखौ 100 बार सानग्रो ओमफ्राय बिनिफ्राय जाय खामानिखौ मावगोन माने बेखौ थिरांथा लाबानो जाबाय लोगोफोर दा भिडिअखौ नायलांदो सेट दोबो थैगोन आंबो थैगोन थुब्ला दानखावगोन आं माखालिबो बुथारफैगोन आं नोंखौ माखालिबो सिदा होनखाबाय आं केसा बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रियाव थांगासिनो दङ आंहालाय नै सोरबा बिसमुरि रंगिनाखौ जादों दा ओमफ्राय आं नायनोसै आरोखि ना आंथ' बे रंगिनाखौ आं गाबोन लोगो हमगोन आंनि जुदि फन हमाबा आं गाबोन न'आव थांनानै लोगो हमहैनाय जागोन बे रंगिनाखौ सिदा खोना बुंहरखाबाय आं रंगिना नोंहा आंनि नाम फानदोंना इन्टारटेनमेन्ट आं नोंखौ जादों इन्टारटेनमेन्ट आरो बे मैखोम गुन्दा हेकार नोंखौ दाथारखायो आं मा खालिबो सिदा सिदिखा बे मैखोमखौ मोनबा मैखोमाथ' बयबो सुथुर मिथिखायो फेसबुकाव आंनि अनेक कमेन्ट फैगोन मैखोमनि बयबो सिख्लाफोरखौ लानानै भिडिअ भाइरेल खालामग्राखा ओमफ्राय आं दा रंगिनाव फन बुगोन ओमफ्राय दा रंगिनाया मा होनहरो जुदि फन हमाबा आं गाबोन थांगोन बिसिनाव आं दा फन बुगोन दानो नोंसिनि सिगाङावनो फन बुनानै रायलायगोन आं दहाय सेभ खालामना दोनखायो र' दा रायलाय सिरि खोनासं
आं खोनासंनो सोरनावबासो थांदों फना र' ग्लासा फांजोब गारिया नायना आं मानियालै मा खालिबो हेलौ औ रंगिना खोथायाथ' बिराद देरबायलै नोंथ' बिराद जारला खालामबाय आंखौ बिराद फेसबुकाव भाइरेल जागासिनो दङ नोंखौ जादों होननानै आरो आंहा हिनजावजोंबो रायजाहरगासिनो दङ आरो न'खरजोंबो रायजाहरगासिनो दङ आंहा नोंखौ जादों होननानै आच्छा मा हिसाबै जेन'बा नोंसोर आंखौ बेबायदि खालामबाय थाखो दे बुं आं नोंनि मा दाय मावदों आं नोंखौ मा खालामदों जेन'बा दे बुं माबा मैखुनखौ नोङो सिगाङाव भिडिअ माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो बियो आंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों मारै नोङो गोदो माबा मैखुनखौ सिगाङाव माबा गाज्रि माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो आंखौहाय फैसा 3000 होनानै बेबायदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों आच्छा दासो बुजिबाय आं खोथाखौ माने आं गोदो मैखुनखौ मोनसे टाइमाव इउटुबाव हगारदोंमोन नालाय बे मानसिफोरखौ भाइरेल खालामनायनि सायाव ओमफ्रायहाय नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि बुंहोदों ना मा बे माने आंखौ मा सिखा मोनो बिदि बुंखो नोंबोथ' होननाङा ना आंखौ बिदि आं मिथिगौ बे बुंनो थिनबाय नालाय आं बुंबाय आं बिदि भिडिअ माबा भाइरेल खालामगोन मागोन आं मिथियाना माने भाइरेल खालामा नोंसो मिथिखायो बे मैखुनखौ होमबा नोंबो मैखुनजोंसो लोगो ना मारै मैखुनजों लोगो नङा सिगाङाव माने रायलायलाबायोमोन एसे आच्छा होमबा मैखुमासो नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ इन्टारटेनमेन्टजों जाजादों होनो थिनदों आरोखि ना थै सिखोमोन गलाबाय लोंनाय मैखुन बुन्दा आं मानियालै बेखौ मा खालिबो ओइ मैखुन अबाव दं नोंलाय गयदा आंथ' लोगो हमनांगौलै नोंसोरखौ आं मा खालिबो होनखाबाय आं हानाय नङा खिन्थु आं बिराद डेन्जार जों लोगो दा हमसै माने आंहा एसे उसुबिदा जागोन ना मानो मा जायाव माने आं हौवानावसो फैबाय हौवानाव फैबाय आंथ' बिदि होनजायाब्रा आंथ' नङै खोथाखौ आं बिदि बोरै होनजानो जेन'बा माने मैखुनखौ आं मोनसे टाइमाव बुंहरदो आंलाय मा मिथिगौ आंनो बिदि बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय मा मैखुननि नाम्बार हर आंनो दानो हद ओइ लालाय हद नोंनाव मैखुन नाम्बार दं दा औ दङ हद ओइ लालाय सुइट ला मैखुन नाम्बार लालाय दे हनै दे नाम्बारा खिथा दे नांगौ आंनो आं मानियालै मानसिखौ होमबा नों फैसाखौ लादों आरो बेनिफ्राय 3000 ओमफ्रायसो आंखौ बिदि बुंदों आरो नोंबो ना मारै नों बिदि बुंनो नाङाब्रा आंनाव आजां गाजां आहा बेसेबां बुरनाम जायो बेबायदि आच्छा माने आङो मोनसे टाइमाव आं मोनथिया रायजोफोर माने मैखुनखौ आं मोनसे टाइमाव मानसिफोर भिडिअ भाइरेल खालामग्रा हिसाबै आं बेखौ बुंदोंमोन हा ओमफ्रायहाय बे सिख्लानो बे 3000 फैसा होनानै आंखौहाय इन्टारटेनमेन्टजों जादों होननानै बे आंखौ भिडिअ बुंनो थिनदों दा फुरि हिनजावा बुंना लाबाय बे खोथाया सैथो नङा दे खिथा नङाबा लोगो मोनगोन होनखाबाय आं नंगौ आं डाइरेक्ट बुङो दे ओइ नाम्बारा खिथालै नाम्बारा लादो दे खिथा नाम्बारा 7349 7349 59 734959 औ 734959 ओमफ्राय 6810 जायासै ना सुमित 6810 स्क्रिनशट होनानै लाबाय नाम्बारखौ 6810 ना मा होनदों औ ए लास्टआव 0 दंबावो दा गोसोआव ला मिथिबाय गोमोल जायखिजाया खिन्थु होनखाबाय आं जुदि बायसान्स माबा मोनसे जानांगौबा आं लोगो हमजोबनो गोनां जागोन खिन्थु आं खाबाय आं बिदि नङै खोथाखौ आं बुंजाया दे मिथिबाय ना होनखायो आङो नोंबो बुंनो नाङामोन बे बाथ्राखौ नोंबो सानै हनै बुंनांगौमोन मिथिबाय नों बे मानसिखौ मिथिखागौ भिडिअ भाइरेल खालामग्रा मानसि होननानै आंखौ माने बे आंखौ गाख्लायनो बायदिसिना होनदों ना मा होनदों नों बिदिनो गावखौ भिडिअ गाज्रि भिडिअ खालामनायनि बिदि बुंनो थिनदों आरो आंखौ ओमफ्राय आं जेबो मिथिला बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय आंलाय ओरैनो खेलायदोंसो सानदोंना ओमफ्राय आंबो बुंबाय आंखौ नालिखौ गाख्लायग्रा क'क्राझाराव सोर बिलाय नालिखौ गाख्लायग्रायालाय दं नामा सोरबा गाख्लायग्रा नायनां बिगुरनि आं मानियालै बे मैखोमबो ओइ मैखोम दंबा फैलाय मा खालिबो बुथारला नोंखौ दाबो बिगुर बुथारफैयो आं नोंखौ मा खालिबो सिथोब